Hello everyone, good morning guys. So लोगोफोर आं दायो सिखारबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि मोनसे भिडिअ'हाय फिन खेबसे बरायनानै लाबावबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ' एसे आलादा जागोन सिगांनिख्रुइ दानिफ्राय आङो दाबसे जायगायाव थांनो नागिरदों लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थागोन होननानै जोबजासिम लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना ओमफ्राय दिनै बेबायदि रिफुंजा बेरायनाय भिडिअ लानायनि जाहोना जाहैबाय आङो मैयायो सियाल सादोंमोन लोगोफोर सासे लोगोजों आंजोंहाय दा बेखौनो जों नायनो होननानै आं दायो आगबारिगासिनो दङ लोगोफोर दा नोंथांमोना मोजां मोनोब्ला भिडिअ नायलांबाय थाबानो जाबाय आंबो थांगासिनो लोगोखौ लोगो हमनो थाखाय दा लोगोखौ लोगो हमनानै थांसै नांगोन नाङाखै मिथिया लोगोफोर दा बेनिफ्राय थांबासो मिथिसिगोन दा नायनोसै आरो नङा होमबा थ' लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर आं दायो लोगो लाना सफैबाय दरजा खेवदों दा हाबनोसै आरो मोनफैबाय Hei, outside nama? Outside ya? Nih nih outside beda sini lega. Tuh, nice tuh. Nuzia apa nengah? Nuzia tuh apa? Logoफोर जों दा थांसै नायनो सियालखौहाय ओमफ्राय नांगोन ना बेखौथ' जों मिथिला दा थांबासो मिथिसिगोन नङा होमबा बिराद खोमसिलै लोगो फैया खोमसिदो अ जागोन दे खोमसि जादों लोगोफोर खोमसि बारियाव हाबबाय जों दायो लोगोफोर जों दायो नायनो थांसै आरो नै लोगोफोर जों दायो मोनफैलायबाय नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नांखानायबा हामगौ मालै सियाल सोनावदोंमोन जों लोगोफोर जानजाराव जुदों आइ खोन्थो ओइ बिराद खुया खाबदों जों नै बैयाव बारियाव नै लोगोफोर फाया थांगासिनो जों दायो ओमफ्राय नायना हाग्रा नोंसोरनो देखायनो आं बारिखौ Này là cái bài số em ra hay là cái này nó chinh ra này chinh nhiều lên nhiều sẽ bao lên này là làm dần vào cái nhiều ra đây năng khả năng không lấy lên cái đó năng nào cái gì là vào đó các khối là cái lên rồi bay ra hả kìa ra lên vật cái con dân đuôi rơi vào trường thấy chưa mà Saya kan karena nih lagi berjalan kan bini mana deh kan daerah kiri kan dia nih daerah kiri fur nih kerja hah pakai kiri pakai jangan mak selain kalau iseng dulu lu fur sasa kenapa berenang ini terus kalau berenang jangan thằng sih dia nih mana deh yang sana sih gua mau orang lain aja sih gua Pek galau sana dengsan, sugna. Thang sih, bah jeng. Dari sana apa nang lagi cendera tuh. Gitu. Hei, salah, nang jale. Ya lagi bernasi, jalan. Masa ke? Nay dia nahor. Ni bayan sadem जों लोगोफोर हराव सानफ्रोमबो गाबबाय थायोमोन नालाय सियाला बाबा थान्दालै बिराद सियाल खिनायनि नामा लोगोफोर नै मिनो सियाल खिया लोगो नै हाखर फार खारो दै लोगोफोर सियाला एकदम नै दै जिं थाबायो आरो Sel katanya nih.
Selkata लोगोफोर बियो selkata जागाफोरखौ नायदो ना लोगोफोर नै देन्जार खामोन बारिफ्रानो इनि आयु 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 मासि थान्दालै थाबायनासो फैदां लोगोफोर जोङो दा सेल नांजायैनि दा जों अरसो सायबाय थाबाय आरोना उपाय गैया लोगोफोर नाङाबा मा खालामनो दा सेलानो फायासो मैयायो जों सानायखाय दा गाबोन दिनै आरो नांबासो दायो हराव नाङा थाबासो दा साफिनगोन जों बेखौ मैया होसोदोंमोन माखासेफ्रा ओमफ्राय नाङासै खोमा